थांनाय जे बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जे गुवाहाटीयाव सुबुं गौमा जादोंमोन फैफिनबाय थानाय समाव थिग 4:30 समाव थिग उसकआव जोंनि मावथि हारिखौ मोजां मोनग्रा सुजेन नार्जारिया बाथिपारा गामिनि साउथ क'क्राझार आन्चलिकनि जानानै बिथाङा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बावहायनो जिहेतु गोबां मानसि थांदोंमोन गोबां मानसि थांनायाव गारि गोजौआव दंमोन थिग दुथांफ्रा जोंनि आन्दलनकारि बिथांमोनखौ सोमावसारारि बिथांमोनखौ आक्रमन खालामो बे आक्रमन खालामनायाव बिथांनि जोबोद गाज्रियै जखम जायो आरो बिथांखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव जिउ गोमाबाय होननानै डिक्लेयार खालामो आरो बे दिननिफ्रायनो दिनै बर' रायजो राजा बा एबसुआ सुजेन नार्जारिनि गोसोखां सानखौ फालिबाय थायो दिनै 38 थम 38 थम जिहेतु 1987 दिनैनि 12 जुननि बेलासियाव थैदोंमोन दिनै 38 थम जाबाय बे सानखौ फालिबाय थानायनि थाखाय आं बयबो एबसुनि मावथि बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो आसा खालामदों जेब्लासिम थांनानै थागोन बर'फ्रा अब्लासिम सुजेन नार्जारिनि मुंखौ फोथांनानै दोनगोन बेखौ आं आसा थाबाय आङो दिनैसिम सुजेन नार्जारिनि प्रत्येक बोसोर पालन खालामनायाव प्रेजेन्ट थागासिनो दं आरो जिहेतु बै समाव जोङो सुजेन नार्जारि मुंखौ लानानैनो आन्दलन खालामजेनदोंमोन आरो बे खालामजेननायनि जिहेतु बिहोमाखौ जों दाबो थांनानै दं आरो बेखौ जों बावनाय नङा आरो जेब्लाबो सिबिगोन